Hello guys man. नोंथांमोनखौ जोंनि भिडिअआव बरायहरनाय थाबाय। नै जों दा आंजों मोनसे रुमावनो थायो आरोखि मोनसे कम्पानियाव खामानि मावो ओरैहाय। दा जों सानैजों बाजाराव थांसै आरोखि बेरायहैनो। बेंगालरनि जिगिनि बाजाराव बेरायहैनोसै आदाजों आंजों। दा नोंथांमोनाबो नायदो जिगिनि बाजारा माबायदि बेंगालराव। दा जों थांगासिनो लोगोफोर नायदो। नै जोंना बेनो कम्पानिया नायदो नै बे अन्थाइ कम्पानियाव खामानि मावो जोङो गाइसमोन नायदो नै बे अन्थाइआ बेसेबांबा गुवार गुवार फाटला बायदि थौथा बायदि हायो। औ नै आदाया बिराद गोबावसै बियो बेंगालराव खामानि मावफैनाया बोरायलायबाय आदाया जोंना। नै अन्थाइआ नै बिदि आरोखि। दा बेयो मोजां माबाखौ देखायबावनांगौ बै पार्टि फोराननायखौ। दा नै बे जोंनि कम्पानिनि अपोजिट नायदो बिराद कम्पानि एरिया आरोखि जोंनि इन्डास्ट्रि एरिया दङ दा। बिथाङा बियो नेपालनि बियो नायदो नै। मा मैगं लाबोनो आदा? एसे अमा बेदर, दाउ बेदर, मैगं थाइगं अनेकथा लाबोनांगौ। मोजां मोजां बुस्थु जानांगौ। भिटामिन ना खस्थ' खामानि मावो ना गोथाव गोथाव जानांगोन। औ नङाबाथ' जाया। औ दा बाजारा बेनो आरोखि गाइस नायदो नै बाजारा माने लामा लामासो आरोखि। बे खावसे लामाजों सेस बाजार जाजोबो आरोखि। बे मथा मथि 3 किल'मिटारसो बेबायदि बाजार गोलाव जायो आरोखि। थांगासिनो गाइसमोन नै बे फुरा कम्पानि गोजा नै बे एसे बाजार साइडआव फैदों जोङो नै। बाजार जेरै बाजार सिंजों हाबाखै जोङो नै ओरैजायसो जिगिनि एपिसि सार्कोल होनना बुङो गाइसमोन बेखौ। पुरा इन्डास्ट्रियेल कम्पानि एरिया गाइसमोन बे। बेरायगासिनो गाइसमोन नै नायदो नोंथांमोनाबो आरो मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामलाय गाइसमोन साबस्क्राइब खालाम आरो शेयारबो खालामनानै हो लोगोफोरनो। बिदिनो ब्लग भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननि सिगाङाव। सिङाव हाबनोनो हाया गाइसमोन नै बाजारा बिराद भिर अयथासार भिर। बेबायदि जायो नै बाजारा अयथासार भिर। पुरा बे जाहैबाय एपिसि सार्कोल होनना बुङो जिगिनि एपिसि सार्कोल मेन जायगा बे नायदो गाइसमोन। अयथासार भिरलै गाइसमोन नायदो नै बाजों जोबनो गैया मानसि। माबा सानथिं बाथिं मेलाबो जालाबायदों गाइसमोन नै एसे मेलायाव बेरायलांसै। नागाथला बेंगालरनि मेलाया लांदां लांदांसोलै गाइसमोन नायदो नै माबायदि। एकदम लांदां गोजासो। बेबो नायदो ट्रेन सालायगासिनो दं नै लांदांसो ट्रेनानो। बोथोरानो बोरैबा अखा हां जादोंलै गाइसमोन नै बाजारानो बेरायबाबो जोबनो रोङा गाइसमोन ओरैबायदि गोलाव नुबाय दा। दिनै लेबारफोरना दिनै सुटि मोनो नालाय रबिबार नालाय बेनिखायनो फुरा भिर जायो आरो।
बेरायबाबो जोबा गाइस मोननै नायदो ओरैबायदि मानसि बाजाराबो जोबा मानसियाबो जोबा अके गाइसमोन होनबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो शेयार खालामनो हागोन आरो भिडिअखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामनो हागोन अके दिनैनि भिडिअआ एसेनोसै होनबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनबावगोन बाय बाय